आं नोंथांमोनखौ खावलायनो सानदों गोलाव बोसोर सोमावसारनायनिफ्राय जोंबो फैनायसो दिनै हारिखौ थगायनो हानाय गावनि बिदा फंबाय बिब' बिनानावखौ थगायनो हानाय नंखाय बाथ्रा बुंनो हानाय साहस एबा बिख्लो जोंनियाव गैया बिनि थाखाय राजनिति खालामनांगौनि दरकार गैया राजखान्थियाव फैनानै जोंनि हारिखौ सिबिनो जोंनि बिदा फंबायफोरनि जौगानाय खामानि मावनोसो जोङो फैदों दा नंखायनो दिनै लामा सामा बानायदों अफिस लुदों बायदिसिना खामानिफोरखौ मावदों आरो थांनाय 30-40 बोसोर थालांनाय खामानिफोरखौ हा हुनिफ्राय लानानै जों गासैखौबो मावनो आखायाव लादों दा बोसोरब्रै खावसेल' जाबाय 17 बोसोराव बिथांमोना जेखौ मावनो हायाखैमोन जों बोसोरब्रै खावसेयाव बिनिख्रुइ 10 गुन बारा मावबाय दा बेवहाय उदालगुरि जिल्लायाव गोबां खामानि जादों भैरबकुन्द समस्तियाव गोबां खामानि जादों आरो उदालगुरि एमएलए समस्ति हिसाबै गोबां खामानि मावदों दा बेखौनो हिंसा जानानै बेरेखा हान्जानि मानसिफ्रा नङै बाङै खोथाफोरखौ बानसावबाय थायो बे 4 खावसे बोसोराव जिखिनि खामानि जाबाय फैबाय थानाय समाव बेनिख्रुइ डाबल खामानि जागोन दा नंखायनो जिखिनि जोंहा बड'फानि सिमां गेरेमसा हारि दानाय बे एजेन्डाजों जों आवगायलांनांगोन बे एजेन्डाखौ जोङो मालाबाबो गारनो हाया बे हाबाफारिजोंनो आवगायलांनांगोन हारिया आगोलाव जेसां सहायनांगौ सहायबाय जेसां थैनांगौ थैबाय जेसेबां खस्थ' जानांगौ जाबाय नैबे समाव आरो हारिया बेबायदि खस्थ' जानांगौनि सम नङा बेयो हारि जौगानायनिसो टाइम दा नंखायनो दिनै धोरोम आफादफोरखौबो जों मदद खालामदों हारिमु आफादखौबो जोङो मदद खालामदों जोंनि आबादारिफोरखौबो जोङो मदद खालामदों फरायसाफोरखौबो बेसेन नाङै डाक्टार इन्जिनियार आईएएस आईपीएस जानो थाखाय कचिं होनायनि बेबस्था खालामदों फोरोंगिरि थिसनदों जि खामानि मावनांगौ बेखौ गथि हिसाब खालामना मावनाय जादों दा नंखायनो फैबाय थानाय समाव थांनाय समाव जेरैबायदि नोंथांमोना जोंखौ अनदों जोंनो आशीर्बाद होदों बोर सारस्रिदों फैबाय थानाय समावबो हारिनि आद्रा थालांनाय खामानिफोरखौ मावफुंजोबनो थाखाय नोंथांमोना बोर सारस्रिनांगोन अननायखौ होनांगोन आरो दिनै हारिनि बाथ्रा हारिमुनि बाथ्रा राव थुनलाइनि बाथ्रा सोलोंथाइनि बाथ्रा बेवहाय जोङो 1%बो कमप्रमाइज खालामनो नागिराखै दा नंखायनो सोरबा जोंखौ गाज्रि मोनो जे बिथांमोना कमप्रमाइज खालामा होननानै दा ओंखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दादा दिदि नांलायोबा दादा दिदि बुलायोबा दादा दिदि होसोलायोबाल' माने मा होनो गोरा नङा गोराया सिरि थानानैबो गोरा खालामनो हायो आरो महात्मा गान्धीया बुंदोंमोन जे आं बोराय मानसि नोङो आंनि खर'आव हमनानै नोंनि आथिङाव फोनांनो हानाय नाथाय आं नोंथांखौ मानियाखै बेखौ नोंथाङा मालाबाबो मानिहोनो हानाय नङा दा हारिनि बेलायाव जोंनो बायदिसिना सोरबा बानसावलाबायनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना खोनासंनो नाङा जों हारिनि थाखायनो फैदों आरो हारिनि खामानिखौ मावगोन